हाय लोगोफोर, जे नार्जारि इउटुब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायबाय। आसा खालामदों नोंथांमोनहा बयबो मोजाङैनो दङ। आंबो इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ। लोगोफोर, दैज्लां सफैलायबाय नालाय बिदिनो दै बानायाबो खना खनला जालांसिगोन। ओंखायनो दै बानानि मोनसे फिसा सावगारि आखिनो नागिरदों। भिडिअआ बांद्राय गोलाव जानाय नङा, अननानै जोबजासिम नायलांदो। लोगोफोर, भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अननानै लाइक खालाम, शेयार खालाम आरो कमेन्ट खालाम। आरो नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालाम, लोगोसे बेल आइकनखौबो अल खालामनानै लादो, जाहाथे आंनि नेक्स्ट भिडिअआ नोंथांनिसिम गोख्रै सहैनो हायो।
लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। नेक्स्ट भिडिअ'आव लोगो मोनफिनगोन। बाय बाय।